नै जा हायथुवा मालाय माइरं सुख्लायबाय ना ओंखाम जानो। ओंखाम संनो माइरं सुख्लायबाय। दैखौलाय खावबाय दं नामाब्रा? दै खावबाय दं हाया गारा। सोरबा ना होनां। बिलाइ गोरलै रज'जोब्बाय। मारै जोंहा हायथ' ओंखाम संसिगोन। माबे गाइखेर? ए गाइखेर नोंलाय माल पला दोनसंलाय थाइसे जाजोब्बायानो न'? खामसालियावसो सङो जोंहा लोगोफोर रायसिमोन। इसेबां गैया। बोराय बुरै बिदिनो गार'सिगोनसो दं अमानो होनांगोन राननाय राननायखौ। बेमार जानानै हामबा मुलि जाबाय थाबा ओंख्रि जाबाय आंखौ रायगासिनो। मटराबो गाग्लिनाय ना मानाय। अबे? मटरखौनो एसे एवनो साजि जानो। एवं हमदासो। बेलाय मैगंखौ लाबोनो मेगन गैया। मानो इ लेरायनायनि रानलायनाय इयावसो गोथाव नुबावदों मबाइलाव। नै मटराबो आं सानदों मटर सोमनो लाबोदों मटर बोराय। सोमना दोन बोरायखौनो। इलाय माथो गोरलै। इलाय। बसबानो बेफोरखौ रायजोबसिगोनसो दां। माबा गारजों रायबाय थायो। बिगुर बेखौ जाबा बेमार जागोन संनि मैखुन बेरलायनाय। बेरदों बेराखै नै गुफुर गुफुरनो। रायनाय रायनाय ओइ गारहर दोन। फ्रामा रिल्स बानायबाय थागोन। है नों मबाइल नायनायखौ खोनादों? रोङा फ्रामा जाया फ्रामा। आं रिल्स बानाय माबा बानायगोन। बोरो मालाय मन्टाइज जाबाय दं। कन्टेन्ट मन्टाइजन। साबना बोरो लोंलां माने साबना रोङो। फेटला साहा लोंनो होननाया बा उन्दुदोंसो आरो इयो। नोंहाल' थब फुदुङाबालाय। बे बिसनाखौबो साफायथारा। उन्दुबाय थायो। बिसनाया लेथ्रा जानानै दं नै लोगोफोर आं सुनोनो हायाखै दासान्दि। एकदम बोलो बोलोनि खामानिखौ मावथ'वाखै नालाय आं लोगोफोर, बेनिखायनो बिसनायानो लेथेर फेथेर जानानै दं। जोंहा फेथ्लाया एख' साफायना होआ। लोङा साहाखौ? लोंगौमोन नों फुदुङा। फुदुंसै। भिडिअ मबाइलखौ गारहरनासो आंजों।